हेलो लोगोफोर गामियारि सोलोंसालियाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै सानडे स्पेशल सावगारि आखिनाय थांद बोरो सावगारिफ्रा सोरना बोरै आखिखो मा बियो दावराय मेगना मेसेबदोंसो नामा नोंनालाय दावराया दोनलाय मा आखिदों हा दे दोनथ' जायगायाव थां मोख्रा मा आखिनो होदों मैदेर मासे मोख्रा आरो हाजो थाइजौ मा बेलाय पापायाबो ना गुड बोरो सोर मा आखिदों पापाया माबायदि पापाया जाखो बेलाय ना मोजां आखि दे मोख्राया हरलाय हाब मोजां जाथारदों माथो दे मा बियो दे मोजां जादों नोंसिना मा थाखोमोनलाय थाखोसेया साबैसे दं सासे सानै साथाम साब्रै साबा साद' सास्नि सादाइन सागु ना सागु जिराय थाखोसेया जिरायदोलाय दाना इउकेजिया साबैसे दङ गसं सासे सानै साथाम आरो गैला ना साथामल' जिरायदो आरो माबाया नाय नार्सारिया सासे सानै साथाम साब्रै साबा साद' सास्नि सादाइन ना जिरायफिनदो दाना सावगारि आखिफिनजोबदो नों मा आखिदों फिरफिला आच्छा सानबैसे जाखो नों सोलोंनाया सानस्नि गोबाव जाथारबाय नामा मा मुं मोनलाय नोंना निजोम मा लिरो थाखो बैसे रोंदोंना आखिनो नोंनालाय मा मुं रन्जित नार्जारि ना बसुमतारी आच्छा थाखो बेसे मा आखिदों नोङो मैदेर फारसेल' जादों ना माबाया आरो आखिबाव फारनै जानांगौ ना नै बियो माबाया आथिङा मोख्राया मोजां जाथारदोंथ' दालायाव बाख्लायनाया नोंनालाय मोख्रा आखिहांदों दे मा मुं मोनलाय नोंना थाखोसे ना जिराय थाइजौबो आखिदों ना नोंना मोख्रा बोरो आखिहांदोंसो माथो मोदोमा आखिदो दे आरो सोर दंबावो बोरो मोजां आखिदों दै नोंसोरो दे थाखो बेसे मोनलाय नोंसिना थाखोनै नोंलाय थाखो द' नोंबो थाखोनै आच्छा नोंसोरलाय थाखो द' आच्छा मा आखिदों सावगारियाव मा आखिदों नै मानसि ना हिनजावसा मानसि नामा बोरो मा आखिदों नायनि दावराय बरिया मोजां जादों मिथिंगानि सावगारि दावराय आरो मानसिबो बे कालार होनाय ना जोबोद मोजां नुदों आरो दंबावो नोंनि मुङा मामोनलाय नमिला मा लिरो आच्छा थाखो बेसे होनदों थाखोनै होनलाय मा आखिदों सावगारि मा सावगारि बियो मानसि मोजां जादों नोंनालाय मा आखिदों मिथिंगायारि सावगारि ना जोबोद मोजां जादों
दे आखिबाय था मा मुंमोनलाय नोंना आदसा थाखो बेसे थाखो 2 मा आखिदों बोरो मिथिंगायारि सावगारि ना आदसा मा दंबावलाय न' आरो बिफां हाजो बेनिफ्राय दाउ बिरनाय ना ओमफ्राय दाउ बानाय जोबोद मोजां जादों आखिबाय था नोंसोरो बहा थायो हस्टेलाव स्कुलनि मुङा मामोनलाय UN एकाडेमि खैलाजुलि हस्टेलाव थाग्राफोर गोजा ना दे दिनै उफेरा मैयाबो जादों ना मैया मा बारमोन मैया सनिबार एबा साटारडे ना दिनै मा बार रबिबार आरो सानडे इंराजियाव नङा होमबा साननै जायोना सप्तासेयाव मोजां हाबाफारि मिथिंगायारि सावगारि बिफां फांसे आरो न' मोजां जादों नैबेयो जाहैबाय सिला बिरहोग्रा बेबो सिला मोजां जादों सानबैसे जाखो नोंथाङा बेयाव फोरोंनाया सप्तासे जादों सप्तासे जाबाय दा माब्रैहाय गथ'फ्रा हादोंना एसे एनै एसे हादों हायालाय बारा रोंजोबाखै आरो बावाखैबो नङा होमबा बेनि थाखायनो जेसेबां हादों बिथांमोना नाजादों जानांगौ नोंथाङा ओरैनो सावगारि आखिनो सोलोंनायमोन ना सिगांफ्राव क्लास 5निफ्रायनो सोलोंदों एसे गोबावानो जाबाय अब्लाना दासिमबो सोलोङो ना बिदिनो सोलोङो मानसिटारखौबो सोलोंबाय थायो आरो आदसा थिगानो जादों दा सारमोना नोंथांखौ लिंदों नङा होमबा बेयाव उफेरा फोरोंनो थाखाय थिगानो जादों दा नोंथाङा ओरैनो थानाय हिसाबै बाव फोरोंनो फैबाय नङा होमबा नोंथांनो एसे एनै माबाफोर होगोन नङा होमबा सारमोना माबा स्कुलनिफ्राय बिदि होखागोन मानो होनबा बिथांमोना हांख्रायनानै लाबोदों जेब्ला नोंथांनि जि फोरोंनाय बेखौ नुनानै खोब खस्थ' जायो बेनि गेजेराव नोंथांनो होगोन बिथांमोना आं आसा फारिदों जि उफेरा फोरोंनाय बेखौ जोङो दिनै नायबाय बिथाङा सासे गोरिब गुन्द्रा न'खरनि सासे गथ' बिथाङा जोबोद सावगारि आखिनायाव मोजाङै रोंगौ दा बिथाङा गावनि रोंगौथि एबा गावनि जि हानाय गावनि जि सोलोंनाय गावनि जि रोंनाय बेखौ बिथाङा बर' समाजनि गेजेराव उन्दै गथ'फोरखौ फोरोंदों खोब मोनसे गोजोनथाव बाथ्रा जि बिथांमोना फराफारिजों लोगोसे उफेरा सोलोंथाइखौ बिथांमोना सोलोंदों बा सोलोंगासिनो दङ बेनि थाखाय जोबोद मोजां बाथ्रा होननांगोन मानो होनबा जों फरायनायजों लोगोसे गुबुन आयदायावबो जोङो बाहागो लानाया जोबोद गोनांथार दानि जुगाव जोङो जोङो सावगारि आखिनाया मोनसे प्रफेसनेल हिसाबै जोङो बेखौ लांनो हायो दा बेखौ मोजाङै सोलोङोबा बेजोंबो जोङो जिउ राहा हिसाबै जोङो बेखौ लानो हायो आं आसा फारिदों बे UN एकाडेमि खैलाजुलि बिश्वनाथनि जि फरायसाफोर बिथांमोननि गेजेराव गोबां मोजां सावगारि आखिनो ओंखारगोन आरो लोगोसे मोजां आयदाखौ लानानै कम्पिउटार साइन्सनिफ्राय लानानै जों गेलेनाय बादायनाय बेजों लोगोसे सावगारि आखिनाय बे मोनफ्रोमबो आयदायाव मोजाङै बाहागो लानानै मोजाङै जाफुंसार होनो हागोन आरो जौगालांगोन आरो हारिखौ गोजौआव लांगोन आं बेखौ आसा फारिनानै दिनै नोंथाङा जुदि बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथाङा लाइक आरो साबस्क्राइब नोंथाङा जुदि बे चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे गुबुन लोगोफोरनोबो शेयार खालाम गोजोननाय थाबाय बेखिनियानो